welcome जोंनि जायगायावहाय hello जी नमस्कार खेबसे गिदिरो आंनि थाखाय thank you so much नै निजा गुन्दा बस Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर लोगोफोर आं दाख्लै बुंदोंमोन ना अमा थावख्रि फेस्टिभेल होननानै लोगोफोर फाइनालि दिनै बे फेस्टिभेल दिनै जानो थांगासिनो लोगोफोर बियो फार्स्ट जादों बेनिखायनो लोगोफोर आं जि हायो A to Z गासैखौबो A निफ्राय Z सिम गासैखौबो लोगोफोर अमा थावख्रि फेस्टिभेल मा जादों मा जायाखै गासैखौबो आं देखायलांनो नाजानोसै आरोना लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ आइ एम भेरि एक्साइटेड आरोना बा बलिउड सिंगार फैगोन जोंनि न' खाथियावनो आरो बेजों लोगोसे अल बड' आर्टिस्ट बहुत हेभि जागोन बिराद मोजां दिनै बहुत इन्जय खालामगोन लोगोफोर सोर सोर फैदों कमेन्ट खालामबानो जाबाय दै अके लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ अके इन्जय करते आज थादो थांनो लुगैदों अमा थावख्रि by Vista Royal Enfield Himalayan let's go dear लोगोफोर नै रायस'हैनोसै अमा थावख्रि मानसिफोर नायनो ओरैबायदि मानसि लोगोफोर नै दायो सफैबाय सरि मोनाबाय क्वालिटि गावसिन आरोना माबा जि हाय लोगोफोरा गासैखौबो देखायलांगासिनो दे लोगोफोर नै मानसिफोर दासो ओरै फैगासिनो फैनायनि नैबे जाबाय स्टेजआ ओरैबायदि डेन्जार मडेलनि स्टेजखौ इन्टारनेसनेल लेभेलनि आरो नै स्टेजआ नायनि ओरैबायदि गिदिरनि बा लोगोफोर नै नैबे जाबाय मेन गेटआ नै ओमफ्राय नै हासकिं दङ निजा बिब'फोर दङ नै नितामुनि गेमस्रि हेलेना फुजि मासुमागै गासिबो दं गासैखौबो लोगो हमना नाजानोसै नङा होमबा गासिबो फैजोब्बाय बिसोरो अमा थावख्रि मोनजायाखै लोगोफोर नै नायदो मेन स्टेज ओरैबायदि इन्टारनेसनेल लेभेलनि नै लोगोफोरा जोंनिया लोगोफोरा मालासो नै मानसि बेयो नायनो लोगोफोर नै दायो मोनबाय गल्ड नै लोगोफोर नै नायदो मार्केट बेफोरो अमा थावख्रि मोनजोबा गाहाम जागौमोनलै ने लोगोफोर नायदो नैबे जाबाय हट बिलन come on गेजेर फै नै सिंगार्स फाइ जोबा बिदिबा रखम लासै नामा जोंना बिब'फोरा हेलो जी ये क्या है ये सब क्या है अरे दिनी जी ini jarang puja bo hello bo moza na khobra bo moza कौन से गान गाओगे क्रेजी क्या है ओके बहुत ओके हेलो जी नमस्कार खेबसे गिदिरो आंनि थाखाय thank you so much मोजां दं आवखो बिराद किउटिफाइ आयु nih abang लोगो मोनलायबाय नै हाबाया माला हाबाया नेक्स्ट जालायबाय next year 2025 last tahun apa 26 nih pas toh makan mosakan ओमफ्राय makan mosakan आङो दसे नङाब्ला थानो हाला आंनि मोजां मोननाय हाय ओमफ्राय दा बिराद एक्साइटेड आरो लोगोसे नार्भासबो आरोना मानो होनोबा आं बिराद देग्लाय जोंनि मोनथाम निउ इयारनि सं ओंखारदों स' बेनि स्ट्रिमा बिराद बिजिमोन सानसेल' प्रेक्टिस खालामनो रिहार्सेल खालामनो टाइम मोनदों डाइरेक्ट पारफरमेन्स खालामनो फैबाय आरो नोंथाङा नायनो नायाखै जाला मिउजिक भिडिअ आरो लोगोसे साला माबानिया टावांनिया आरो माबा टावांनिया हां जाबाय आब' वेलकाम जोंनि जायगायावहाय लोगोफोर नै
दिनै आंनि सेराव दङ आब' हेलेना आब' बे माने अमा थावख्रि बे फेस्टिभेलनि कनसार्टनि सोमोन्दै माबाफोर बुंनो सानो नामा जिहेतु फार्स्ट टाइम जादों ना जोबोद मोजां मोनदों नैबे मोनसे बिराद मोजां इनिशियेटिभ मानो होनोबा नैबे जोंनि बलिउडनि सासे स्टार लानानै फैदों एश किं जों दानिया जों यां जेनेरेसनफोरा जायखौ नायनानै बिराद इन्सपायार जायो आरो बिथांनि मेथाइआ ओरैबायदि मोजां माने अल जेनेरेसन यां जेनेरेसन बयबो नायनानै मोजां मोनो आरो बा खोनासंनानै मोजां मोनो बेनिखायनो बेफोरबायदि सासे स्टारखौ लानानै फैदों आरो प्लास गासिबो लकेलनि जेसेबां आर्टिस्टफोर दङ बिथांमोनखौबो लानानै फैदों मोनसे मिक्स अफ एक्सचेन्ज अफ कालचार प्लास माने मिक्स अफ बे नलेज होनाय जायो थारैनो मोनसे मोजां मोनदों अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जागासिनो दङ थ' आंनि गोसोनि जा गोजोननाय आं बुंनानै फोरमायनो हानाय नङा नोंथांमोननो नोंथांमोना मोजां मोनदोंना जोंनि एफा साखाथियाव एफा गाजा गोमजा मोनसे समायना फेस्टिभेल जानानै थांगासिनो आरो लोगोसे बलिउडनि सासे फेमास सिंगार एश किंनि थाखाय नोंथांमोना एक्साइटेड ना लोगोफोर नै अमा थावख्रियाव अमा मोनजागासिनो नै अमा थावख्रियाव अमा देबो मिरामिस ले बिनिया मा जादों अमा थावख्रि थावख्रियाव अमा नोंसोरो अमा थावख्रि ना मा दाउ थावख्रिजों दाउ थावख्रि दाउ थावख्रि जाग्राफोरा Ini apa daun tahu krisnya? Nih, sampai deh, bisu besar. Bisa dengar ada manajemen, nomor tahu pribadi besar manajemen. Jangan lu nanti langsung एकदम गाज्रि मोननाङा आं गेजेर ससे हाबफैदों एकदम जानाय खोनाखौ आङो जेसेबांखिनि हायो आर्टिस्टफोरखौ नायनानै एकदम जानायखौ होदों आरो फंबायफोरखौ जाहोबाय आरो दङ सानैसो जाहैगोन आरो दे नोंथांमोना बिनि एकदम चेनेलखौ नायलांबाय दा आरो नुलांबाय थागोन बा होमबा दे नै निजा गुन्दा बसु daku ini acara kayak masih apa apa sebab film mulai ulang bertanggung Lagi baik buat gunung no yes maybe after 1 year dah sesuai dengan betul dah sekian 1 year dah berapa sekian sudah sehat pura tanya orangnya apa saya gaya nak kesudah ya dong pura gaya zeng macam lah close dah zeng gaya Iman crowd হয়ে গেল বাপরে বাপ অমা ঠাকুরে এরবারি হিট জাগাसिनो wow it's last concert kayak dong usah asking nih roh deh kasih deh video dulu senayan जाबाय mana yang kemarin asking kalau ono fayda asking apa Bini to nih oh itu lah Mama gerbe oh udah dia belas
Next one please. Muria. Okay, ठीक है, thank you. Okay. Thank you sir. Okay. Jangan, जाबाय. चलिए.